इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमना लानाय। गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ आंनि नैबे गोदान भिडिअआव बरायना लाग्रोनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों जेनेरेलि फंनैसो सरासनस्रा बाथ्राफोरखौ लानानै सावरायनो थांगासिनो दङ आरो बै माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना हमदांथिनानै नोंथांमोननि गोसो सिङाव मा बाथ्रा बेरखांदों बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रीमेन्ट जालांदोंमोन आरो गुबैयै मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि बा एनडिएफबिनि ए टु जेड जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रीमेन्टखौ थांनाय 2027 जानुवारियाव खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिआर पिस एग्रीमेन्टनि गेजेरजोंनो बिटिआर एग्रीमेन्ट जाखांनायनि उनावहाय जों बर'नि साथाम साब्रैसो लिमिटेड लिडार्स दैदेनगिरिफोरा गावबा गावनि पलिटिकेल माखासे सुबिदा बाजिखौ लानानै जोबोद बिजि जानाय जों नुनो मोन्दोंमोन आरो गमामायैनो बै साथाम साब्रैसो जों बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ लानानै जा नांथाब नाजानाय बिसोरो साक्सेसफुलबो जादों आरो बै माखासे साथाम साब्रैसो लिमिटेड लिडार्सफोरनि थांखिया जेबो नङा, जास्ट फर गावबा गावखौनो साफा साफा पलिटिकेल लिडार महरै आबुं लिडार मोननो थाखाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जायगा आवग्रिनाय, पलिटिकेलि माखासे जायगाफोरखौ दखल खालामनो नाजानाय, जेराव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रीमेन्टनि उनावहाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि गोबां रोखोमनि गोबां माने गुलाय गुजाय जानाय माखासे थासारिफोरखौ जों बयबो नुनो मोनदों। बे मानि थाखाय मा जाहोनाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोना गोथौ गोसोजों सानोब्ला एसेब्लाबो हमदां हरनो हागोन। बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा थांनाय आसाम बिधानसभा बिसायख'थि समाव नैबे मोनसे बाथ्राखौ मिडियानि गेजेरजों बुंनानै फोस्रावदोंमोन आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि बुंनाय नैबे मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना एसे खोनासंनानै लाग्रो। इउपिपिएलनो भट होनाय माने गावखौनो माने सरसोमना लानाय, बे फोथायनानै लानायसो जागोन। एकदम मोजां नङा। आं बुंबाय थादों इउपिपिएलनि खोथा बा सोरबा प्रमद बर'नि खोथा बा सोरबा दिपेन बर'नि खोथा लानानै जुदि जोंनि रायजोफ्रा सोलिनांगौबा बे थैनायानो साबसिनसै, माने सेस खालामगोनसै आरो बिसोरखौ बिसास खालामनो नाङा आं अनुरद खालामदों। बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा जाय बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव बुंनानै फोरमायदोंमोन बै माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै खोनायोब्ला एसेब्लाबो गारबोनाय माखासे समनि माखासे फोरमानफोरखौ जों दिनै फोरमान मोनहरो। दिनै जों बयबो मिथिगौ जे मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा 17 इयार्स जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोदों, दैदेनबोदों। लोगोसे जोंनि बर' माहारिनि जा मोनसे थासारि, लाथिख'जों रुजुजानाय जा मोनसे थासारि, बिटिसि एकर्डनि उनावहाय जोङो माइरं गरसेब्लाबो थाइसे थाइनै मोनसे काउन्टिं खालामनो हानाय, सानजानो हानाय मोनसे अबस्थाखौ बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि 17 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेनबोनाय बै समाव जों एसेब्लाबो आरजिनानै लानो हादों। बेयो जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। लोगोसे मोनसे बाथ्राखौ जों दिनै बुंथारनांगोन, मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा गावनि 17 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट खुंबोनाय समाव जाखिनि खामानिफोरखौ रायजो राजानि सिगाङाव बा रायजो राजानो मावना होदों, जाखिनि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावफुंनानै होदों, बै गावनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननाय समाव मावनानै होनाय मावफुंजानाय बै खामानिफोरखौ लानानै बाथ्रा बुंनानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो रायजो राजानि सिगाङाव मिडियानि गेजेरजों ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बाथ्रा बुङै बुङै क्रेडिट लाबोफेराखै। नाथाय बेराफारसेथिं जों बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावनि मावबोनाय, गावनि मावनो थांगोनखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ लानो नाजाबोदों, दिनैसिमबो लानो नाजाबाय थायो आरो बै माखासे लिडार्सफोरा रायजो राजानि सिगाङाव दिनै पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों लाथिख' जानो थांगासिनो दङ। मानि थाखाय? जास्ट फर बिसोरो रायजो राजानि सिगाङाव खोथा होयो, जेरैबायदि खोथा होयो बेनि एसे बाहागोखौ रायजो राजानि सिगाङाव जुदि मावफुंनानै होनायमोनब्ला बा रायजो राजानि सिगाङाव लाखिनाय बै खोथाफोरखौ एसेब्लाबो जुदि खोथाफोरखौ लाखिनो हानायमोनब्ला
जानो हागौ बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि सापर्टखौ एसेब्लाबो बांसिननिफ्राय बांसिन मोनबाय थानायाव मोनसे साक्सेसफुल लामायाव बिसोर स्टेन्ड जानो हागौमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनदों बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा जास्ट फर गावनिखौल' मिथिगौ। बै लिडार्सफ्रा दिनै जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बिसोरनि पलिटिकेल केरियारा एसेनिफ्राय एसे गाहायनिफ्राय गाहाय जाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि एग्जाम्पलखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोजाङैनो मिथिगौ। पलिटिकेल सिस्टेमा जोंनि बर' माहारिनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसाफोरनि थाखाय मोस्ट इम्परटेन्ट पार्ट जानानै फैदों आरो बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां जा थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि दिनै नङा गाबोन नङा जोङो सानसे सोरजिहैखानांगोन आरो जाय समाव जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लाबोनो हागोन बेनि उनावहायबो बे जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सिङाव बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ पलिटिकेलि खुंफुंनो थाखाय जोंनो पलिटिकेल हानजानि गोनांथि जाखागोन आरो बै फैबाय थानाय समाव जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै पलिटिकेलि नन पलिटिकेलि जोंनि बर' माहारिनि बे गोथार सिस्टेमफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामलांनो थाखाय मोजाङै दैदेनलांनांगौनि थाखाय जोंनो साफा साफा मोजां दैदेनगिरिनि गोनांथि जागोन। खुगायावल' मोजां मोजां बाथ्रा बुंनानै खुगायावल' रायजो राजानि गोनांथिनि बाथ्राखौ बेरखांहोनानै आन्दोआव गावनि माखासे सुबिदा बाजिखौ मोननाय लोगो लोगोनो सिरि जसोनानै थानाय बेबायदि लिडार्स दैदेनगिरिखौ जोंनि बर' माहारिनि बिखायाव पलिटिकेलि नन पलिटिकेलि जोंनो नाङा। खारन गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा गावनि मोननांगौखौ मोननो थाखाय रायजो राजानि माखासे बेसेनखौ इउसलेस खालामग्रा लिडार्सफोरा पलिटिकेलि नन पलिटिकेलि जायखिजाया बिथिंनि सिस्टेमाव थानानै बै सिस्टेमफोरखौ दैदेननो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला बै माखासे लिडार्सफोरनि थाखायनो जोंनि गेजेराव माखासे गाज्रि गुबुंले बारहावाफोरा गोरलैनो सोमजिनो लामा मोनो जायनि थाखाय जों गावजों गावनि गेजेरावनो गावजों गावनो बे गुबुंले बारहावायाव गोजोबनानै थानो गोनां जानानै फैयो। बुहुमाव थानाय जेसेबांनि बर' फिसाफोर दङ जों बर' माहारिनि उदांस्रिनि थाखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा थैथां खस्थ' सहायबोनांनाय बे बेसेबा गोलाव सम दावहा नांबोनाय मोनसे जारिमिनारि दुखु गोनां जों बर' हारिनि जा मोनसे जारिमिन दिनै गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय जा मोनसे पलिटिकेल सिस्टेम मोनदों बे बिटिआर मोनसे एरिया बाउन्डारिखौ लानानै आरो गोबां बर' फिसाफोरा दिनैसिमबो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल इन्जयमेन्ट बा पलिटिकेलि माखासे सुबिदाफोरखौ मोनफुंनो हायाखै। अब्ला जों फैबाय थानाय समाव मोनसे सोंथिखौ लानानै दिनै सावरायनाय नुनो मोनो बा जोंनाव नैबे मोनसे सोंथिया बेरखांदों जे फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम जा बे मोनसे बाउन्डारिखौ लानानै लिमिटेड पलिटिकेल सिस्टेम बे मोनसे लिमिटेड पलिटिकेल सिस्टेमखौ लानानै जों बर'फ्रा बेसेबां गोलाव सम पलिटिकेलि रुलिं खालामलांबाय थानो ना फैबाय थानाय समाव जों बर'नि जेसेबांखिनि गोख्रों लिडार्स दैदेनगिरिफोर दङ गासैबो साफ्रोमबो इउनाइटेड जानानै जों बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि बेखौ सोरजिनांगौनि थाखाय माबा मोनसे राहा लागोन नामा आरो बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जाफुंसार खालामनानै लाबोनो थाखाय जोंनि बर'नि साफ्रोमबो गेदेमा मेलेमजिबि लिडार्स दैदेनगिरिफ्रा इउनाइटेडलि जाफुंसार खालामना लाबोनो थाखाय मोनसे प्लेटफर्म गांसे फिरफ्लानि सिङाव थानानै बे खामानिखौ मावफुंथारनांगोन नङाब्ला जों बर' माहारिया मिरौ जिरौ पलिटिकेलि नन पलिटिकेलि गुबुन हारिनि गादब जानायजोंनो बेफोरबायदि सिलिंखार जालांगोन। दिनै जों बर' हारिनि बर' फिसाफ्रा गावनि हायावनो गावनि सिथ्लायावनो गुबुन हारिजों सिथार जायो दानथार जायो देथार जायो जाय हारिफ्रा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ दखल खालामना लानानै आरोबाव जोंनि सायावसो गोसोबायदि इनाय अनागारि उदखारि गुन्दागिरि बेफोरबायदि खालामबाय थानाय जों नुनो मोनबाय दं। सानबैसे सहायनो आरो जेब्ला समाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा सोरबा जोंनि बर' फिसाफोरखौ एटाक खालामबा सिथारोब्ला जिनाहारि खालामब्ला बे जालांनाय माखासे जाथायफोरखौ लानानै दा समाव जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल क्रेडिट लालायनानै गावजों गावनि गेजेराव एना एनि खालामलायनाय पलिटिकेल क्रेडिट लानाय लोगो लोगोनो आरोबाव बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा जोंनि बर' फिसाखौ सिथारदोंमोन जाय नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बिमा माहारिखौ जिनाहारि खालामदोंमोन बिसोरखौसो माने बोलो होहरनाय जायो सुबिदासो होबावनाय जायो। दिनै बेफोरबायदि माखासे थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल गेम प्लेफोरखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमावबो जों नुनो मोनगासिनो दङ। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा
जायफोर लिडारफ्रा थांनाय गोलाव समाव दिनै जोंनि बर' माहारिखौ रैखा खालामनो थाखायनो जोंनि बर' माहारिखौ उदांस्रि खालामनो थाखायनो बेसेबांबा खस्थ' सातजालानि गेजेरजों बाथ्रा बुंबोनाय खामानि मावबोनाय बै माखासे लिडार्सफोरनि गेजेराव ओरैबायदि माखासे बर' लिडार्स दैदेनगिरिफोर दङ जाय माखासे बर' लिडार्स दैदेनगिरिफ्रा पलिटिकेलि नन पलिटिकेलि गावबा गावनि सुबिदाखौ मोननाय लोगो लोगोनो गावनि सार्थखौ स्टेन्ड खालामबाय थानो थाखायनो गावनि प्लेटफर्मनि सार्थनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंनायल' जों दिनै नुनो मोनसै। दिनै जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै मोनसे कनफिउज स्टेजाव दङ। सोरबायदि लिडारखौ जों दिनै फोथायगोन, सोर लिडारनि बाथ्रा बुंनायखौ जों दिनै मानिनानै दिनै लामा हान्थिनांगौ जाखो, बेफोरबायदि मोनसे गुलाय गुजाय मोनसे थासारियाव दङ। 2005 मायथाइनिफ्राय लानानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा दिनै 22 इयार्स रानिं जानो थांगासिनो दङ। बे 22 बोसोर रानिं जानो थांनाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल रुलिं सिस्टेमाव दिनैसिमबो जाय बर' फिसाफ्रा आबाद मावनानै जायो, आबाद मावनानै जानांगासिनो दङ। दिनैसिमबो जाय बर' फिसाफोरा फालांगि मावनानै जायो, फालांगि मावनानैनो जानांगासिनो दङ। दिनैसिमबो एसेबो सोलायनाय गैया। नाथाय जाय बर' फिसाफोरा बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ रुलिं खालामनो थाखाय दैदेननो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदों, सुजुग आरो सुबिदा लादों, बै सुबिदा मोनग्रा, सुबिदा नागिरग्रा माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्राल' गावबा गावनि माखासे प्रपार्टि लाक्जारि लाइफ स्टाइलखौ दिनै एसे गाबोन एसे बांसिननिफ्राय बांसिन खालामनानै लाक्जारि मोनसे स्टेजाव थानायखौ जों नुनो मोनदों। दा दिनै बेबायदि स्टाइलाव जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनलांबाय थायोब्ला जेबो जानाय नङा। दा जोबथियाव नैबे मोनसे बाथ्राखौ फिन खनसे बुंबावनो नाजागोन आङो। जेब्ला समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव MLA MP बिटिसिनि चिफ EM GM जानो थाखाय सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौ मानि सोमावसारलांबाय थागोन होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनानै समायखिरा लादोंमोन। आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बे बुंनानै समायखिरा लानाय बाथ्राखौ गोसो मेलेमाव लानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोनसे जांख्रिथायारि गोहो बोलोखौ गावबा गावनि गोसो मोदोम सिङाव आरजिनानै लादोंमोन। नाथाय बे प्रमद बर' बिथाङा थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों गावनि माखासे सुबिदाखौ मोननाय लोगो लोगोनो बिटिसिनि CEM नि चेयाराव जिरायनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 इयार्स सालायलांबाय। दायो रायजो सभानि MP सिटआव जिरायहैबाय आरो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव MLA जानो थाखाय MLA बिसायख'थियावबो दिनै बाहागो लाबाय। अब्ला दिनै बै समाव बुंनाय बाथ्रा आरो दा समाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों प्रेक्टिकेलि जा मोनसे स्टेजाव नुगासिनो दङ, बेजों फारागथि लानानै नोंथांमोना मा कमेन्ट शेयार खालामनो सानगोन बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।